दिनैनि सेन्ट पलनि बरायनाय फारिलाइयाव थांनो मोननानै बहुद खुसि मोनदों। मानोना जोंनि सेन्ट पल स्कुल गामि ओनसोलनि मोनसे बेकवार्ड एरियानि स्कुल। बे स्कुलनिफ्राय दिनै 3 बोसोर एखे लेथारै डिस्टिंसन स्टार रिजाल्ट लाबोगासिनो दङ। बेवहाय जों फोथायदों जोंनि सेन्ट पल स्कुलनि शिक्षानि जिथु परिबेस बहुत मोजांनिफ्राय मोजां जाबोबाय थादों। आरो बेवहाय बहुत क्वालिफाइड टिचार्सफोरा गोबां नाजानायनि गेजेरजों बेखिनिया जों रिजाल्टखौ मोननो हादों होननानै आं फोथायो। देग्लाय 16 स्टुडेन्टमोन। 16 स्टुडेन्टआ 16आनो उथ्रिनो हादों 100आव 100%। सिगां बोसोरफोरावबो मोजां जादोंमोन। डिस्टिंसनाथ' 3 बोसोर सिरियेलि फैनो हाबाय। बिनि बिथोराव सासे गाहामा फेल थायोमोन आरो कम्पार्टमेन्टेल थायोमोन। खिन्थु देग्लाय 3rd डिभिजनबो गैया। 1st डिभिजन आरो 2nd डिभिजन लेटार स्टार डिस्टिंसन जों पास खालामनो हादों आरो। जों टिचार्सफोरजों प्राय मोजां डिसकास जाबाय थायो। बोरैहाय टिचिं होयोबोला बोरैहाय गाइड होबोला जोंनि गथ'फोरा मोजांनिफ्राय आरो मोजां जानो हागोन। दायो जोंनि टिचिं स्टाफआ जोंनो जनायदों फैगौ बोसोराव 5 निफ्राय 6 जना डिस्टिंसन लानो हागोन आरो 6-7 जना स्टार लागोन। मुथथे 2nd डिभिजनाव थांनाय नङा होननानै जोंनि फोरोंगिरिफोरा जोंनो फोरमायदों आरो। फैगोन बेस्टआव 28 स्टुडेन्टसफोर दङ। एरिया कभार खालामनाय हिसाबैथ' ओइथिं एखेबारे कन्ट्रिबिल साइडनिफ्रायबो फैयो, कबिरालि साइडनिफ्रायबो फैयो आरो बिथिं पानेरि आरो बिथिं एकदम सान्तिपुर जथेस्थ' एरिया कभार खालामो आरो। MIL हिसाबै एसामिस आरो हिन्दी बड' बेखिनिखौ साननाय जायो। गोबां गुबुन गुबुन हारिनि फरायसाफोर दङ आरो देग्लायनि रिजाल्टखौ मोनसे गोजोनथाव रादाब होननानै जों सानदों। हरिसिंगा जितु एग्जाम सेन्टार बेवहाय गोबां स्कुलफोर दङ। बे स्कुलफोरनि भितराव डिस्टिंसन मोननो हानाय स्कुल जोंनि सेन्ट पलाल' होननानै जों मिथिनो हादों आरो सेन्टारनिफ्राय। बेखायनो जों बांसिन गोजोननाय मोनदों। फैगौ समफोराव आरो बांसिन रिजाल्टखौ जों मोजां खालामनो हागोन बेखौ फोथायनाय दङ आरो। बहुद एक्टिभ जेनेबा साफ्रोमबो मास्टारानो नारा नाथा गारजेनजों सोमोन्दो लानानै आरो गथ'फोरजों सोमोन्दो लानानै खुब कपारेटिभ आरो। दा बेसेबांफोर फरायसालिफोर दङ बे फरायसालियाव? टटेल 300 स्टुडेन्टसफोर दङ, बारा नङा। बेखायनो जों मोजां शिक्षाखौ होनो हादों होनना सानो। मानोना टिउसन बायदि जायो आरो। गुबुन स्कुलफोराव नुयो गोबां स्टुडेन्ट मोनसे रुमावनो 50-40 थायो। जोंनिया 30-25 बेबायदि दङ आरो। बेखायनो टिउसन बायदि मोजां फोरोंनो हानाय परिबेसा दङ आरो। बयस गार्लस मोननैबो साइडआव हस्टेल फेसिलिटि दङ।